खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं बिटिआर ओनसोलनि गार'फोरनि जेंना जेंगोनाखौ फैगौ 5 बोसोरनि गेजेराव सुस्रांनाय जागोन बुंदों कास्टम बसुमतारि आबुं हादोरारि मान होनानै तरुण गगैखौ जोबथा बिदाय होबाय दिनै तरुण गगैनि जोबथा बिदायखौ लानानै रायजोनि गासैबो मावख'आ खावसे सुथि जादों डिब्रुगड़आव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय 5 सुबुंनि जिउ खहा आसाम सोरखारा लाभ जेहादनि हेंथायै गोदान आयेन लाबोनायनि थामथिम आर्जेन्टिनानि फुटबल लिजेन्ड डिएग' माराड'नाया गैलिया दानिया आबुं रादाब दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भगतपारा दखरा एबसुनि बानजायनायाव खैरासालिनि गार' बस्तियाव बिटिआर गोरोबथानि सायाव सावरायमेल खुंदों दखरा आफादनि आफादगिरि रबीन्द्र नारायण बसुमतारिनि मासि लानानै दैदेननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि मानगोनां मुस्रि कास्टम बसुमतारिया बाहागो लानानै बुङो दि दिनैनि सानखौ दुलाराय भारतआवनो देग्लाय 72थि संबिजिदारि सान फालिसेयावबो बर'फोरजों लोगोसे बिटिआरनि सिङाव थानाय गार'फोरा थांनाय गोबां बोसोरनिफ्रायनो गोग्लैसोनानै थाबोदों बेखायनो देग्लाय बिटिआरआव इउपिपिएल हानजाया खुंथायाव फैयोब्ला फैगौ 5 बोसोरनि गेजेराव गार'फोरनि गासिबो जेंनाखौ सुस्रांगोन होननानै गावनि बिबुंथियाव बुङो बे हाबाफारियावनो मिरु एबसुनिफ्राय लोगो हारिमु नेहाथारि दिलीप नार्जारि लोगो सोलोंथाइ नेहाथारि अबिद नार्जारि बर' खुगा देंखोनि राजा बुदां बल्लभ ब्रह्म मंगलै जौमा फरायसालिनि बर' आयदानि बिबुंगोरा दुर्गेश्वर बर' आरो दखरा आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो आसामनि गागि गिबि मन्त्रि तरुण गगैखौ दिनै गुवाहाटी नोगोरमानि नवग्रह गोथैसालियाव जोबथा बिदाय होबाय आसाम सोरखारनि बानजायनायाव आबुं हादोरारि मान होनानै आरो रोजा रोजा मददारि आरो अनसायगिरिफोरनि नुजाथिनायाव दिनै तरुण गगैखौ नवग्रह गोथैसालियाव जोबथा बिदाय होबाय एबा सावबाय आगु गिबि मन्त्रि तरुण गगैनि गोथै सह'खौ दिनै फुङावनो शंकरदेव कलाक्षेत्रनिफ्राय मन्त्रिफोरनि कल'नियाव थानाय बिथांनि सोरखारि न'आव लाबोनाय जायो आरो धोरोमारि आसार खान्थिनि गेजेरजों जोबथा बिदाय होनानै तरुण गगैनि गोथै सह'खौ रुक्मिणीगावआव थानाय चार्चआव लांनाय जायो बिनि उनाव गणेशगुरि जानानै हानजा सुरो आरो जु र'डनि नामघराव दर्शन खालामो नामघरनिफ्राय तरुण गगैनि सह'खौ आम्बारिनि बुरा मस्जिद आरो शुक्लेश्वर मन्दिराव लाङो बेनि उनाव जिएनबि र'डजों हानजा सुरनानै उग्रतारा मन्दिराव दर्शन खालामनानै थोंजों नवग्रह गोथैसालियाव लांनानै जोबथा बिदाय होनाय जायो मख'नो गोनांदि तरुण गगैनि गोथै सह'खौ लानानै हानजा सुरनायखौ नोजोर होनानै कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया दिनै गुवाहाटी नोगोरमायाव हान्थामेलानि गोदान बिथोन फोसावनाय जादों बेजों लोगोसेनो आगु गिबि मन्त्रि तरुण गगैखौ मान होनानै दिनै आसाम सोरखारा रायजोनि गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फोरखौ हाफ हलिडे एबा खावसे सुथि फोसावदों आसामाव लान्थ्रियै थामथि खेबनि थाखाय गिबि मन्त्रि जानो हानाय कंग्रेसनि गोख्रों दैदेनगिरि तरुण गगैखौ दिनै गुवाहाटी नोगोरमानि नवग्रह गोथैसालियाव जोबथा बिदाय होबाय एबा सावबाय आगु गिबि मन्त्रि तरुण गगैखौ दिनै जोबथा बिदाय होनाय हाबाफारिखौ लोब्बा लानानै आरो बिथांखौ मान होनानै दिनै रायजोनाङै गासैबो सोरखारि आरो बेसरकारि मावख'फोरा खावसे सुथि खालामदों एबा सानजौफुनि 1 रिंगायावनो बन्द खालामदों मख'नो गोनांदि आगु गिबि मन्त्रि तरुण गगैखौ मान होनानै रायजोनि गासैबो सोरखारि आरो बेसरकारि मावख'फोरखौ खावसे सुथि खालामनो एबा 1 रिंगायावनो बन्द खालामनो थाखाय आसाम सोरखारा बिथोन होखानाय जादों आसाम सोरखारनि बे फोसावनाय बायदियैनो दिनै रायजोनि गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फोरा सानजौफु 1 रिंगायावनो बन्द खालामो अखं आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि लेपाटकाटायाव दिनै फुङाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों दिनै फुङाव लेपाटकाटानि 37 नं राजा लामायाव गंसे हाबानि बोलेर' गारिया गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जायो बे जाब्रबथायाव 5 सुबुंफोरा जिउ गोमादों सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला डिब्रुगड़ जिल्लानि भगामुगनिफ्राय धेमाजि जिल्लानि सिसिबरगावआव मोनसे हाबायाव बाहागो लाना फैफिननाय समावनो लेपाटकाटायाव लामा सेरावनो लाखिनानै दोननाय गंसे टेइलराव सौग्रावफैयो बे जाब्रबथायाव बोलेर' गारियाव थानाय 5 सुबुंफोरानो जाथायथिलियाव जिउ गोमायो नाथाय गासैबो दावबायारिफोरखौ डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन नाथाय डक्टरा नायनानै थैबाय होननानै फोसावो
बबेखानि जिउ गोमानाय सा 5 सुबुंफोरखौ फारियै हेम बरा, मदन बरा, जीबक शइकिया, प्रकाश दास आरो कनपाइ भुया होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि बे मोनसे हाबायावनो गुबुन गंसे गारिजों थांनाय सासे सुबुङा सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर भगामुगनिफ्राय हौवा गोदान लागोनि जानानै धेमाजियाव हाबानि थाखाय थांदोंमोन। नाथाय हाबाथिलिनिफ्राय गिदिंबोफिननाय समाव लेपाटकाटायाव बे जाब्रबथाया जाफैयो। आसामाव थगायनानै जुलि खालामनायनि हेंथायै एबा लाभ जेहादनि हेंथायै मोनसे गोदान आयेन लाबोनो आसाम सोरखारा थाम-थिम खालामदों। लाभ जेहादनि हेंथायै आसाम सोरखारा मोनसे गोदान आयेननि ड्राफ्ट थियारि खालामदों होननानै आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बबेखानि फैगौ 2021 मायथाइयाव खुंजानो गोनां बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपिआ देरहानानै फिन सोरखार खुंनो हायोब्ला एबा गोहोआव फैफिनोब्ला लाभ जेहादनि हेंथा आयेनखौ लाबोगोन होननानै मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बेनि बागै मन्त्रि शर्माया बुंदों दि आसामावबो गोबांसा दुथां सेंग्राफोरा गावनि नंखाय फोरमान होनानै एबा नंखाय सिनायथि होनानै गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ जुलि लाहैनायनि माखासे अजद आरो नालिसफोरखौ मोनगासिनो थानायनि थाखाय लाभ जेहादनि हेंथायै बे गोदान आयेन लाबोनो थाखाय आसाम सोरखारा थांखि लादों। मख'नो गोनांदि आसामनि सिगां उत्तर प्रदेश सोरखारा लाभ जेहादनि हेंथायै देग्लायनो मोनसे गोदान आयेन बानायदों। बुहुमनि देरसिन फुटबलार एबा जोलुर गेलेगिरिफोरनि सासे आर्जेन्टिनानि लिजेन्ड फुटबलार डियाग' माराड'नाया बे संसाराव गैलिया। बुहुमनि मुंदांखा फुटबलार डियाग' माराड'नाया 60 बोसोर बैसोआव हां सरथेनानै जिउ गोमाबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला सप्तानै सिगाङावनो फुटबलार माराड'नाखौ बिथांनि ब्रेनाव ब्लड क्लट सार्जारि खालामनाय जादोंमोन। नाथाय सार्जारि खालामनायनि सप्तानै उनावनो हां सरथेनानै गावनि न'आवनो जिउ गोमाबाय। बबेखानि माराड'नाया गोलाव समनिफ्रायनो जौ आरो ड्राग्सनि एडिक्टेड जादोंमोन होननानै बिथांनि उखिला सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि 1986 मायथाइयाव आर्जेन्टिनाया वर्ल्ड काप देरहानायाव माराड'नानि गोख्रों बिहोमा दंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।